एमएलए जलेन दैमारिया होनाय आसाम पुलिस कमान्ड' अग्निवीर बायदियाव थिसनथाइ होनायनि फोरोंथाइ मावबादाया दिनै थुंगेबाय। तामुलपुर जिल्लानि लाइमोनफोरखौ आसाम पुलिस कमान्ड' अग्निवीर बायदियाव थिसनथाइ होनो थाखाय थांनाय 6 आगस्ट खालारनिफ्राय तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया फिजिकल ट्रेनिं कम फोरोंथाइनि मावबादाखौ जागायदोंमोन। बे फोरोंथाइ होनायनि 12 सान मावबादाखौ तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिद्युत बिकास भागवतीनि नुजाथिनायजों दिनै फोजोबनाय जायो। आसाम सरकार आरो भारत सरकारनि डिफेन्सनि बायदि साख्रिफोराव जोंनि हौवासा आरो हिन्जावसा लाइमोनफोरा जाहाथे साख्रिफोरखौ मोननो हायो बेखौ गोख्रों नोजोर लाखिदों तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। बेजों लोगोसेयैनो एमएलए जलेन दैमारिया बुंथिबावदों दि जोंनि लाइमोनफोरा थारैनो जोबोद सांग्रांथि दं। आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोरा गावनि गोख्रों रोंगौथिजों आवगायलांनो हागोन आरो आसाम एबा मिरु सरकारनि साख्रिफोरखौ मोननो हागोन। बे 12 साननि फिजिकल ट्रेनिं कामाव बाहागो लानानै ओनसोलनि लाइमोनफोरा गोजोननायखौ फोरमायथियो आरो एमएलए जलेन दैमारिखौ साबायखर बावो। मख'नो गोनांदि थांनाय समाव कुमारिकाता आरो नाग्रिजुलियाव लाइमोनफोरखौ देहायारि ट्रेनिं होखांनायनि उनाव तामुलपुर ओनसोलावबो बेफोरबायदि फोरोंथाइ मावबादा खुंफुंनायनि बिथांखि लानाय आरो सोलेरारि फोरोंथाइ होनायनि अनगायैबो मेलेमारि फोरोंथाइ होनायनि बिथांखि लानाय खोथाखौबो मोनथिहोदों एमएलए जलेन दैमारिया। जोङो 12 साननि जि जोंनि नाग्रिजुलि खातरबारि फिल्डआव जानाय बे ट्रेनिं केम्प बियो दिनै जोबनानै थांबाय। 12 दानाव जोब्बाय। दिनै जोङो आसाम बा बिटिआर ओनसोलाव जों खुनु मोनसे रां होआलाबासिनो मेरिटनि गेजेरजों जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा साख्रि मोननो हायो बेनि बेबस्था खालामनाय जादों आरो बेयावनो जाहाथे जोंनि तामुलपुर ओनसोलनि लाइमोनफ्रा जाहाथे साख्रि मोननो हायो बेनि थाखाय लाइमोनफोरखौ थियारि खालामनो थाखाय जोङो बेवहाय तामुलपुरनि गुबुन गुबुन जायगायाव फिजिकेल ट्रेनिं केम्प खालामनाय जादों आरो बेनिनो दिनैहाय नाग्रिजुलिनि हाबाफारिया जोब्बाय। बेवहाय जोंनि मानगोनां डिसि बिथाङा बाहागो लादोंमोन। दा बेखायनो आं बयखौबो खावलायो गोग्गो समाज दानायाव लाइमोनफोरनि आगान बा लाइमोनफोरनि मावनांगौआ जोबोर बेसेन गोसा। बेखायनो लाइमोनफोरखौ गोग्गो समाज दानायाव बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। लोगोसेनो बयबो गावनि जिउखौ दालांनो थाखाय जाहाथे जोङो बयबो थियारि जायो गावखौनो रेडि खालामो बेखौ आं खावलायदों। आसामाव जानो गोनां जि आसाम कामान्ड' बा अग्निवीर गुबुन गुबुन जाहाथे डिफेन्सआव जोंनि तामुलपुरनिफ्राय जाहाथे लाइमोनफ्रा बेवहाय उथ्रिसारनो हायो बेनि थाखाय तामुलपुरनि गुबुन गुबुन जिल्लायाव बे फिजिकेल ट्रेनिं केम्पखौ खुंनाय जागोन। मोननै जायगायाव खुंनाय जाबाय कुमारिकाता आरो नाग्रिजुलि आरो थाबैनो जों तामुलपुर हायार सेकेन्डारि फिल्डआव बेखौ मोनसे खुंनो थाखाय थि खालामदों जाहाथे तामुलपुरनि लाइमोनफ्रा फैबाय थानाय समाव डिफेन्सआव साकरि मोनो बेखिनिखौ मिजिं लानानै सिमां लानानै बे हाबाफारिफोरखौ खुंनाय जादों। मोनसे खोथाखौ बुंनांगोन जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे रावबो बेबायदि ड्राग्स बा गाज्रि समाज बेरेखा खामानियाव बाहागो लाया जरित जाया आं बेखौ लाइमोनफोरनिसिम गुरै खावलायबाय। गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै खामानि मावलांगोन बेखौ आङो मिजिं थिदों। लोगोसेनो गासैबो जोंनि बिमा बिफाफोरखौ खावलायो बयबो जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ मोजां नोजोर होयो जाहाथे गावनि गथ' गथायफ्रा ड्राग्स बा गुबुन गुबुन समाज बेरेखा खामानियाव जाहाथे जरित जानो हाया बेखौ मोजां नोजोर होनो थाखाय आङो जोंनि मानगोनां बिमा बिफाफोरखौ आंनिफ्राय आं गुरै खावलायहरबाय।